मा जाखो एसां दामि बमायानो ओइ आबौखौ माबा लाबोगोन दासो सिखारनानै आबौखौ बमा लाबोगोन दिनै होनलाय आबौ बमा लाबो होनलाय आबौ बमा लाना फै होनदै मा बमा नांगौ नोंनो फुलजावरि नामा हा नोंनो फुलजावरि नांगौ ए थाब लाबो होनदै आबौ हा ए दिनै समबार मायाव मोनगोन लोगोफोर दिनैथ' दिवाली नै फार्स्टआवनो आंना बाल्थिं खालिसो हमग्रोदों दिवालीनि बाल्थिं खालि होननांसिगोन लोगोसे दा बहुत खामानि दं आंहा फुं सिखारनाय लोगो लोगोनो गोबावबो जाबाय भिडिअ बानायैया रोङा मोनलायदों ओमफ्राय आइया खामानि मावगासिनो आंथामोन देखायनि दा अमा आदार नांगौ बेकग्राउन्डआव साउन्ड खोनादोंना गाबनाय खोनादोंना गाबगासिनो दं बेखौ हैग्रोनि फार्स्टनो गुन्दैखौ बायना बेयावनो दोनो दाखालि बावै 5200 टाकानि बायना दोनदोंमोन आं गुन्दै पुरा आरो गुन्दैयानो मेल्ला गासै गुन्दैया 5200 टाकानि बायना दोनखादों मास मोनसे जासिगोन जायाखै जाद्रायाखै जासिगोन आरो दुर्गा पूजानि आगोलाव बायदोंमोन जिखुनु जाया ना दुर्गा पूजानि आगोलाव बायदोंमोन खोमा 5200 टाका बेखौनो दंसै आरो दाउदैबो दंलायलायो खोमा 1 2 3 6टा जाबाय 6टा दाउदै दं बेनिफ्राय दा सफैबायबो गुन्दै लाबाय बेखौ हैखादोंसै मोनजागोन ना माखासे सावराव ओइ स थाब-थाबनो बानायदोनसै जोंनिया दा दुइटायानो जास्लाबनाखै डाइरेक्ट रेडि खालामजोबना दोनदोंसै नै जानाय माबाखौ थालिर बिफांखौ गायखासिगोन ओमफ्राय आरो बेजा फांसे गायखाबायानो देग्लाय फांनै गायनो नागिरदों ओमफ्राय आंनो थालिर बिफाङाव बेखौ माबानो साथि सावनो थाखाय आरो आलारि बाथि लागायनो थाखाय ना रेडि बमा सावनो जाखाजोब्बाय नैलाय गासैबो दा नै साना बहुत गोजौआव दं खिन्थु गोबाव लायोना बेनिखायनो आरो बै कारेन्टआव माबा लाइट लागायनांगौ नङाबा नुनाय नङा हराव ओइ बायगोन ओरै नङाबाना माबा हेलायलांगोन बायो गुदियाव ओरै बायो थांनाङा गैया दासो आराम दासो मोजां नुबायलाय अफ्रि नामा अफ्रि अमानो होनो थाब मावनांगौ नङाबा थांनाय बोसोर एसे खोमसि जालायदो साना दसेनो थाङो मोना माबायाना खायख्लें जाबायना 4टा बाजिबानो सेस जायो आजिखालि ओंखायनो थाब बानायनानै थाब साजायनांगौ थाब साजायनायावबो आरो टाइम लायो थांनाय बोसोराव एसे फांसेल' गायदोंमोन ना जोंहा इलायबो गेजेराव गायदोंमोन बेनि आवगायाव मोननै गायदोंमोन ना नोंनि एबार खैबार जाखो 3 बार जाबाय ना कालि फुजाया दादो कालि फुजा 3 बार जाबाय लिरगोन नामा बेखौ लिरगोनथ' आरो साफानो लिरनांगोन ओमफ्राय सायावनो एसे दै लुनानै होबानो जाबाय ना दै लुनानै आरामनो प्लेन खालामबानो जाबाय गोजौ गाहाय दो गोजौ गाहाय अंखाय अबो एसे ओमफ्राय जों गाहायाव मोनसेथ' थालिर बिफांखौथ' गायखांबाय आङो एबारना खिजुर बिलाइ लायनांसिगौ पुरा थांनि बै सानावसो बयबो लायगासिनो खाथियाव गैया माने एसे गोजान थांनांगौ बाराथ' गोजान नङा खाथियानो थेवब्लाबो थांनांगोन आरो बेरायलांनांगोन बिसे चलो जल्दी करो टाइम नहीं है ज़्यादा टाइम नहीं है जल्दी करो ओए हाले ओए आंनो लादों लायाखै साइकेलनि आंनिसोमोन नामा इया नायनो र' नोंनि बाबाया मोनसे बाय गायो
ha नांगौब्रा आंनो देब्रा मोननैखा आंनोबो दा मोननैल' नांथारगौ आंनोबो दे नों दानलाय मोजां दानलाय सिखा गोलावखौ लाना रेमजिमाथ' दहायनिफ्राय नै फुलजारि आखाइयाव लाना बेरायगासिनो दा बिबार लागायदों नै जोंनिया अडियेन्सफोरा ओइ जायबो लागायबाय नै हिसाबै बिबार लागासिनो दा जोंहा ना बिबार ओमफ्राय दा दसे खोमसि जाबाथाय बिदिनो मम आलारि बाथि सावदेनसै आरो दासो बानायहांगासिनो मानसिफ्रा नै जायलि जालाङाबो ओइ बानायगासिनो बिबारिलाय कक्रेक मा नाम होनो दाउला खुंगुर नामा आरो लागायनांगौ र' दे बानायदो आंनियाथ' गासैबो खामानिया जोबखाबाय दा बिबार लागायग्राफ्रा बिबार लागायनांसिगौ ना रेमजेम दा जों बमा बेरहोनांगौलै हरौ गाबोन सिरिखागोन बे गलाब जाबायना सानसेल' थाङो गाबोननो सिरिगोन आरो फुङाव गुफुर जायो दे बे गाबोन फुङाव बारगोन बे गुफुर बारगोन बेनिफ्राय नै मोनाबाथाय गलाब जागोन बेनिफ्राय दिनै गलाब जाबाय नालाय फुङाव गुफुर जाबाय दिनै दा मोनाया एसे मोनाबिलि समाव माबा जाबाय गलाब जाबाय गाबोन सिरिसिगोन आरो नै बेफोर मैयानि सानसेल' थाङो बिबारा बेखौ सानजोर लामायाबो थिग नङाना दा खारनायसो नङा दां जोंना गिदिंनाय नङा खोमा लामाफ्रानो थिग नङा Hơi đạp lại sang gì nữa mọi người hả hơi mobile chưa mobile đạp là sợ rồi đúng không hả bớt bạn thiên rì à đây hả mà nói là dày lên một cái ôi đồng phong sư phụ একটা লো मा जाखो एसां दामि बमायानो